जोंना आयं दांखो लोदोआ सोर माइनाव एन्ड शरण लोगोफोर नोंथांमोनहाथ' आयं दांखो लोदोखौ मिन्थिखायो बिथांनि मोजां मुङानो जाहैबाय गुणमति बसुमतारी दा दिनै बिथांनि फिसाजोनि आथिमंगल दंमोन आरो बेवहाय जों फैदों आरो बिथाङा बर' फिल्मनि सासे आर्टिस्ट आरो फिल्म गाग्रा अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा फुल जोबजाबसिम नाय लोगोफोर दे आलासिफोर जिरायग्रा स' लोगोफोर जों आयं दांखो लोदोनि फिसाजोनि आथिमंगलाव दङ जायनि मुङा मा होनोमोनलाय मा नाम मोनलाय जों सार मुसुखा चरनजितनि हाबा आरो माबा आथिमंगल बेवहाय फैदों जोङो थ' सिङाव हाबनोसै माखौ लाजिनांगौ फै खेबबाय थाला एसे खेबलाबायनोसै ओइ खबर नोंखौसो दा नुग्रोबाय बेरायफैबायसो नोङो Put a give us. Tintinit. Saya pura berapa terlah. Karena kani jarau me. Guys menjengdang kemsahan sih ini tuh habdi. Beau moनसे हरसिंबो दं फै ओंखाम जानोसै जों लागोनिखासोलै ओंखाम रानग्रा बाजैमोन जायगा दं खोमा बाजै जाग्रा ओंखाम जानोसै बाजै मा लादों नोंलाय बेदर नै बाजैमोना जों लागोन बे ओंखाम खुरग्रा अहाय बै खनायाव थांसै बा साफा साफा देलायथारदों बाजैमोना ओंखाम जानोसै जोंना बिमाया हनै सिनायहरासै बेलाय बिमाया हनै जोंना स' गाइसमोन दासो मोखां देखायबाय जों ओंखाम जानोसैयावसो ओमफ्राय ओरैथि नाय सानै दङ फंबाय सासे ओमफ्राय सासे फंबाय आरो जों साब्रै फैदों ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ फुल नायबाय था ओइ फिल्म गाग्रा बोराय बुरै एसे जाफैदों फिल्मनि माबा बिमा बिफा लाग्रा दे बाजैमोन नोंसोर नायस'नाबाबा हा बिबोनांफोरखौ नायस'नाबाबा मा जाबावनांगौ दे गोजौआवहाय बिदि साजायदों ओंखाम जाग्रायाव मोजाङानो जादों ना बाजैया बेदर रानबाय ओंखामानो गैया बेदरसो लाबोग्रोबावबाय होननायसो जानोसै ना मानो गैथ'वा रायजोफोर बेदरखौ खनसे ग्लब होग्रोनोसैलां लागाव ओंखामानो गैया नै दासो होदों सेंग्राफ्रा जोंना जागासिनो नै आदामोनहा ओइ एक्टरफोर खेबबेसे जाखो नोंसोर खेबबेसे जाखो आदामोन 10 बार जाबाय उदै बुङाखै नोंहा हिन्जाव गोदानखौ मा जायो हिन्जाव गोदानखौ मा जागोन बावबाय गाइसमोन जों दा ओंखाम जाखांबाय ओमफ्राय गय जानो थांलाबायनोसै सिथ्लायाव जोंना आयं दांखो लोदोआ खनसे थांनायनि खनसे स्राय खेबनोसै होगाया गेजेरनिफ्राय मोनसे खेबावनो दे
माबायदि साजायदों एसे खेमसां जोंना आब'मोना फटक लालायगासिनो माने फट' खेबगासिनो दं फट' खेबलायगासिनो दं गारियाबो दिगदारब्रा एसे फरायनानै देखायना Welcome to the wedding reception of Musukha and Charanjit. ओमफ्राय ओरै happily ever after Mainaw and Charan फट' खेबगासिनो ओमफ्राय नैबे स्कुटियाव जिराय जायो आरो गाखोनो नोंसो खेबजानोसै गोजानद्राया डेक'रेसनफ्रा लोगोफोर नायना लादों माबायदि साजायदों ओमफ्राय नायदो बे गेट जोंहा हाबखांनानैसो माबाखांबाय दहाय खेबखांबायलै फुलाया जा मोनसे न' पिंपना गैला नामा सिम्फुआनो गैला वा हनै हनै ए स्प्रु स' लोगोफोर बेखिनियावनि भिडिअ'आ जुदि नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आयौ मोदानबाय जा मोदानो ओमफ्राय जों दा थांसै आरो न'आवहाय थ' थांसै न'आव थांसै उन्दुहैनोसै स' लोगोफोर भिडिअ'खौ बेखिनियावनो जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक ओमफ्राय कमेन्ट खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै ला थेंक इउ फर वाचिं बाय